feel the waves cut through me, hypnotized by the sounds. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जोङो दायो थांगासिनो उदालगुरियावहाय मा गामि मोनथाय बामुनगाव ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय जुरुल मोननि न'आवहाय। स' नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो दाबो मोनहैलालै जुरुल लाहानाव दाबो मोनहैला। जों माने बैथिं मंगलदै रौता उदालगुरि जानानै थाङाखै, बिथिंसो थांदो आरोना जोङो खैराबारि हाबनानै बिथिं खैराबारिनिफ्राय थांगासिनो गामि गेजेर गेजेर, माने बिथिं बारा ट्राफिक जायाना बेखायनो जों बिथिं थांगासिनो दाबो मोनहैयाखै। ओमफ्राय आङो ना जुरुलखौ बिराद मोनसे फानि खोथा जादों। बिसानाव थांबाथ' दायो बिराद मानसिफोर थागोन, बिसानि न'नि मानसि मानि मानसि। ओमफ्राय दाथ' जोंनियाथ' जेनेबा मागो नङाबा फिथा मोनजाथ'वा। ओमफ्राय बिसिनाथ' ख्रिस्टमासाव फिथा बानायोना, फिथा एन्थाब अनासि मा ओमफ्राय आं मा होनना बुंदों मिथिबायना, ओइ फिथाखौ हले जुनानै दोनखा, दा फायनायावहा हरबानो जाबाय। ओमफ्राय आं नाङा होनसिगोन फिथाखौ रिसिभ खालामनाया, ओइ नाङा माने फिथा हरलायलायनो जुरुल नाङा होनना बुंसिगोन आङो। खिन्थु नोङो हरथाब दे, ओइ लां गेमस्रि जेबो नङा दे लां होननानै बुंनो होदो रे आं फन खालामनानै। जि मिनिबाय बेखौथ' बेखौ जुरुला आरो। ओमफ्राय आं होनबाय फिथाखौ जुना हरखा, आं दा उनाव बिबाय थाया आरो आङो मेगनजों इसारा खालामगोन दे फिथा हरनो बावगारनाङा, खिन्थु नों बावबाबो ओइ होननानै बुंगोन आं। होनबानो नोङो गोसोआव फैफिननानै हरबानो जाबाय दा बुंदों आरो। मिनिसिबाय आरो। ओमफ्राय दा मोनैया नै गामि गेजेर गेजेर थांगासिनो। ओमफ्राय जुरुल लाहानाव थांनायनि सिगां बे आंनि काजिन दङ आरो, बेयावहाय हाबा जानाय एकदम उन्दैसो बियो, दासो 18 इयार्स जादों, गथ'बो मोनलायलायबावबायसो। ओमफ्राय आंनि आयं सासे दङ आरो, माने आंखौ आयं जायो नालाय आयं बुलि जाहैबाय आरो आङो, बिराद देरबाय नै बेलाय दायो लामाथिं थांनाया दोहैयो बेनो आरो। दायो हाबनोसै बिसानावहाय। नैबे आगैलाहा केथलिक आरो, खृष्टान केथलिक नैबेफोरबायदि दोनो। ओमफ्राय आं सिगाङावहाय जितु आंनि लोगोफोरनियावहाय ख्रिस्टमास जानायावहाय बिदि दोननाय नुवाखैमोन आरो, बिसोर बाप्टिस्टमोन नालाय एसे बेलेग खोमा नियमफोरा आरोना। ओमफ्राय जियानो जादोला ख्रिस्टमास जानो फैदों। ओमफ्राय गथ'फ्राबो मिथिबाय, गथ'फ्राबो आंखौ मिट खालामनो फैबाय, आंनि भिडिअ नायग्राफोरा। ओमफ्राय बिसानावनो एसे सेलफि तेलफि लाबाय आरो आगैमोनजों। ओमफ्राय बिदिनो लानानै जों माबा माबि जानो नागिरदों, बेखौहाय जानोसै। ओंखाम जानो होदोंमोन आगैया, ओंखाम जालायासै, माने जुरुल लाहानाव ओंखाम जागोन होनना बुंबाय नालाय, जुरुला रेडि खालामखाजोब्बाय होनबाय, जाबोनाङा होनना बुंबाय नालाय, बेखायनो इसानाव जाबोआसै आरो। Mako, Corolla, Ini manusia ini, biनानावा mana? बा बेदर जादों, माबायसा मोनजादों? मा गुजुलायलायखोलै? गोथाव जाथारदों ना अमाया? लावदुमाव मा जादों? दाउदैखौसो जाबाय माथो नोङो। बेदर जाया, गोथावथारसो जादों दा। मा? नों माथो बेदर जाया होननाया? जागोन ना बेदरखौसो संनाय, गोथावथार जादों माथो। Christmas ni nama dini bus roh first time zabai ne.
बे बोसोर माने जों मागोआव जाखांबाय बे बोसोरावनो लाखांजोब्बाय माबा दे आगैमोन फैदोंमोन बिसानाव बिसा न'आ ट्रेन साइथिं खाथिना ट्रेन गाबदों नै ट्रेन फैदों बिदि हारला बेदरखौ बिराद गोथाव मोनदों आं आगैनि बासै लाहानि संनाय सोर संदोंमोन दा अभी मैं ये खाऊंगी जेबो नङा माथो नायनो फैनायालाय ओइ नै बिमा दहाय गथ'नाया थिखोनाया माबानि गोदान बोसोरनि एक्ट्रेससो बे जोंना एक नम्बर एक्ट्रेसआव नै उखिस नागिरफैलायबाय गावहा मोसानो बोसोर गोदानाव जोंनि मेथाइ गोदान एलबाम खोमा जाया आयौ जाया बोरायसो ओमफ्राय नैबे मादै आनै मा जागोनथाय आं मिथिला सोमोन्दोफोरखौ बारा इसेबां रायलायबाय थानोबो मोनासै आरो मा होनो दिनैसो फार्स्ट टाइम थांदों आं बे आगैमोननावहाय बिराद उन्दैयावनो हाबा जादों इयो बेखौनोथ' आं बहुत बुजायनायमोन आरोना बिदि जानाङा मानाङा होननानै ओमफ्राय जोंबो आरो गोजानाव थाबायना ओमफ्राय बिदिनो जाबाय आरो जानानैलाय माथो खालामबावनो ना उपायथ' गैला दा मोजां संसारसो जानांसिगौ आरो ओमफ्राय जासे जानानै फैबाय आंनाथ' फास्टिं खालामनाया ओरैनो थांबाय बे ख्रिस्टमासावहाय आं सानबाय मा जानोसै दे होननानै ओमफ्राय आरो दा खेबसे जाबावगोन आङो निउ इयारनि पार्टि बेनि उनावहाय एकदम फुल स्ट्रिक्ट फास्टिं खालामगोन आं आइ एम डेम शियर दानिया नै जों जुरुलखौ लोगो मोनबाय फावसायनासोनि फावसायनासोनि Hawase? फावसायनासो जागोन नामा नुवाखै माथो हरो Pasainan. Pasainan sejagat negeri Sunan ini naga ओइ ओंखारगोन नामा गारिया Ha? नै बिसोराव जों ख्रिस्टमास Tinto ada pun ulah. दानो लाखागोनानो Ngasih bahaya naga. Oh, alunya isi tuh ya? कटफोरा एसे Ayo. Logo om naicing manci. जोंनि गामिनि महिलाफोर फरायनायो बिसोर इउटुबाव ओमफ्राय नायनोसै Merry Christmas Hello, Merry Christmas. Hey guys, होनबानो खारखायो नायनो नुबाय नायलाय नों नायग्राया Nungguan nungguan aja, Papa. Nunggu. 시나이드 앙크야 जों आरो खुखायाबो Merry Christmas. Iya, ini sosial. Tidak pen. Dan pun orangnya nyawa kali. Oh, Rukania. Rukania. Apa ini nih? फुलबारियाव र' थांगासिनो Ichi hai. बरिया जायगा नायनाय Cutie pie, mana meleningnya suna? Angel Busumutari. Angel Busumutari. Naida Jurul lahari nori decoration ke boriya halam khade bai. Nani. Semua tu. ada motorไปนะ
बिराद लुबैदोंमोन ना जिराय ओइ मामा गोलैगोन नांलायथोबा जों दे फै नै अनजना नोंसा बोरायलाया इमान मोजां मोजां डेक'रेसन खालामदो क्रिसमासनि ओइथिं नायनो बरिया सार वाव नै जों बरिया हामदों ना सिङावबो एसे खाथिनिफ्राय देखायदोब्ला एसे खाथिनिफ्राय देखायदो मा नायदोंसैलाय वाव जि मोजां ना Con về Jesus của anh sớm biết thấy con này đi làm này. नंगौ नोंसो लाबोनाय À mà chứ nó không đâu phải ai biết thấy con này. ओइ मोनसेयाव थांस'नो Ada Mwnnao बिदिनो 30 सोना नानि Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. nó này bị cửa thật sẽ र' मामि बादों chính नोंदों lệ em bị người đến vậy cho nên cái cơn hadir gì bugay gây này bugay mau người hadir gaya lah sian kati deh đây có được Oh. Happy Merry Christmas Kaya naman siya deh sakit mana nih गोलैगोन दे गोलैगोन Oh. sakit play icing lap mana nih Happy Merry Christmas Happy Merry Christmas Frank बायदि खाना सेम थार ना लुदा Through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights. 네 크리스마스니 나마व गासिबो जागासिनो मेगनखौल' जों नायनो फुदों ओमफ्राय नोंसोरखो सिनायहरस्रायाखै Gemsri honi gamin macam Ini ide kamu shoot lang. Hey Onjuna ini kabur ya Dengar alas ya dan Gemsri mendengar. Nah, no, daun aku pun kena. deh jangan deh Ready deh nih. हेड्रम मा सान्ति होआ जानोबो मानो बे मा सान्दों मिथिबाय माला जाहोनानै आं सान्ति थानाय बिदि सान्दों मा
ส่งนี่ là khay ga yếm dần salad mama banai dan Christmas special Jurul lah temun coba banai kayak gitu mah ang salad beri kang semua nih sudah nungali bi ba nunto ang kamze ang ni purkulo hai gan ang na hai na deh ang lawan iya nak ang gusto ko lawan iya mau kamze ya Mày đâu đâu? kamze ang deh ikai na bangai khay cái này đây này jabai moनसे lo dilema Ay motor kini kod ini kan motor ko Mày đâu sang nó? jabai deh lima bidor lima bidor Uso. Này nó con đấy. đau bí rồi nó kì Mày nó con này. jabai deh Ném nó. hả này mà bạn săn đà lô tiền là vắng jabai Baru may wala ko. ik cái gì à Jangan hon. Nang hai na hon ba. Jabai deh. Bisa salad ko hon. Lima salad. try không lẽ Itu dong. Deh. Mana ko? Emi de lo na. Ma ba hana ne ni. Ini deh. Dai. Hai bo. Kimat. Jabai deh. Ikut deh. okay Jabai. the skies. Only you can make me move. You can make me move. Can make me move. You can make me move. cái thing Ando namin. Super jana sih. nhà tôi là cái này sụp đi Cep malah nih kalah sih mulai nama. Orang bung sih je. Kau pernah lo pacaran ah? Engkau melakukan baik ya. Engkau sudah baik tangga sampai. Ang dah betul pelak ni guys ni ada dua bung ni ya. Jabu pelak ni ada dua pelak. Musuh keren kami. Action. Boleh. Thank you. mahal ke Tapi ada secret sana. Sana ada yang main